जों दिनै अरब फाइनक फाइमानि बिनि मुंसेया हतात चाके बिनि लांमा चकानि खोनाखा फियाबा म तामरकले मानि एमने बिनि हाके स्कालो दंमोन के ऑपरेशन के अब निया गुलो बो हमें न खाना के ड्यूटी रखाई दम के अब निया गुलो निया लाइफ में कोरोना आता सब एक दावो न बो सब को वाइन था गावनि परा हने सिसालाई नाय बिखिराव सावनाय देवसा लेंलावैनाय दंखा ल हायना हाय मुखुति उमबो कना आफुतन बो देवसा निनाय आफुतन लामा सो के लगो लगो न डॉक्टर क्लाम था के डॉक्टर क्लाम माने परे न डॉक्टर के साका बो लामा सो था अब बिनि बारे माने हनि तो बेलाय बारे माने तो बे देश का सेमान हामान हो बारे विने डॉक्टर नाय लेखा सिंसो शिलं रगो नाय लेखा अब इतना हामैनाय जलवैनाय ड्यूटी रखाय दं एमने बो पुसले ड्यूटी खाय दं जमानि बो के आर्ट डिपार्टमेंट के पंचायत सेक्रेटारी पहिला बो के बिनि तो जे ऑपरेशन खाय तो ने परे बो लॉकडाउन नि जरावो जे फादर खानी जे चिन बरन जे माखामानि पड़बो बतो जे सेबक खाय तमन पंचायत हाके आबनि बिसिते बनि जे कोरोना बो मानजाखा कोरोना पॉजिटिव के आबनि या गलो हायना हाय बो आजरावो न कोरोना पॉजिटिव मानजामनि परेना बो हामैनाय केबेसा बस्तु बुखा फास्ट का के आबनो के हायना हाय डॉक्टर नायजागनाय बो हामका के मियानि ओ जे स्टुबो हाके बनो के मादुकिया एमने नोंखे बिनि ताम खलाय जे ताबो लांमा सयथ्रनि आसल बाहन तो लांमा सनानि मुं के बिनि बुंग के ब्रजेन्द्र अनि नि मुं के पतेन्द्र सुनिरो मापनि कारण के माहाय कायसा सिनि बरबो आमसानि कायसा र कायसा दुनियानि सिमिंगो स्टो गमै बिनि लांमाना सासका बिनि लांमाना सासकनि लगे लगे जों बिनि सिनि प्रमोथा बेबा जों खेले कायला काबासिरो के गथ'नि बिनि लांमा सासल थांगा बो कायसा सरकारि कर्मचारि बो खाय दं सेक्रेटारि बो खाय दं के बिनि सा बाथामगाव बोरैमांनाय लामा सा दं बे बिनि लामा सासल थांगा जों बिनि प्रमोथा फायदे र जों बेबांना संनाय যত लोक अनेक बिनि কোনো रोगी सुबि आगे किसा दंमोनि एताव संसार याकरे अमायके इनफरमेशन मामनि केसे अरो गामिनि गायसासिनि चेयरमैन दं जोंनि मथानि बरक अमा दं के मेथन मथानि जे चेयरमैन थुके फेसि गायसा खबर मानखा के खबर खामानि लगे लगे जों যত सिनिति ब्रह्मथा आदम सागिरे जों যত आदम बेबा खेलेजा बिनि कास्ट खानानै बागै रेडि खेमले दं बो पुरा सिनिति ब्रह्मथा सबटा के हायने बागै जों बेबा न खा दुखु नांलायजा सिनिति ब्रह्मथा अनेक सामु खायजाबो नमनो हायने जों जत न गायसा लामा साफा थामनि सुमने दुखौले दंबा हायने बागै जों रायबो जो बो लामा साफा थांगा माने बिनि आत्मा न जे आत्मा साफा थामनि बो बिनि आत्मा शान्ति ना हाय जत दिब्रह्मथा सुरि लेखा बेबा जों रायबो काहामला बो आसाय फाइटेनि इनफरमेशन पाइपलिया हमजामो दाय बिना